Hey guys, welcome back to our channel. दिनै जोङो सरस्वती फुजानि सोमोन्दै नोंथांमोननो एसे माने बर'फोरा माबायदि फुजियो बेखौ देखायलांनो नागिरदों। जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोबा जोंनि देखायनायाव नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय। मानो होनोबा बर'फोरा मोननै रोखोमनि होयो, मोनसेया जाहैबाय बाथौनि आरो गुबुन मोनसेया जाहैबाय ब्रह्मनि। ओंखायनो दा नाजानोसै जोङो माबायदि देखायलांनो। आरो गुबुन गुबुन जायगायावबो आलादा रोखोमनि फुजिनो हागौ आरो जों बेखौ बुंनो हाया। जायखिया जोंथिंजाय आरो मारै फुजियो बेखौ देखायलांसै। नियम खान्थिफोरा गोबां आलादा आलादा, माने बाथौआबो मोननै रोखोमनि थायो, मोनसेया जाहैबाय रक्त आरो मोनसेया जाहैबाय माने बिबारनि। ओमफ्राय बिनि थाखायनो आलादा आलादा जायो। दिनै जोङो देखायनो नागिरनाय जाहैबाय बिबार बाथौनि आरो माबायदि बिबार बाथौआ फुजा होयो। ओमफ्राय रक्तनिया जाहैबाय माने दाउसा फारौ होग्राया जाहैबाय फारौनि सिनाय खालामो आरो दिनै, नाथाय बेखौ देखायनो हानाय नंला, मानो होनोबा जोङो बिदि फुजा होनायाव थांनाय जायाखै। बिनि थाखायनो नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ। नै बियो बाथौनि रेडि खालामगासिनो, ओमफ्राय बिनि खाथियाव दङ नैबे जाबाय जयग होग्रा आरो बे ब्रह्मफोरनि नैबे गेट नै साजायगासिनो। नै दा बियो जाबाय हारसाफोरनि, बिसोरो माने मुर्तिखौ फज'नो नागिरदों, ओमफ्राय गावसोरनि नियमजों फुजिगोन बिसोरो रेडि खालामगासिनो दा। बेयो जाहैबाय जोंनि बाथौनि, ओमफ्राय बाथौआ बारा रेडि जाथ'वाखै, सिजौ नांगौ आरो सिजौ गायथ'वाखै। दा बेनि थाखाय मा खालामदों जोङो सिजौ लायनो नागिरदों खाथिनि जायगायाव। दा बिनि नियम नितिफोरखौ नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ। दा नैबेयाव मोनसे नियम दङ, सिजौखौ दाननायनि सिगां बे साथि सावग्रा खुन्दुं आवाया बेजों फिनबा फाननानैसो हास'नांगौ जाहैदों। दा बिनिनो फुजिगासिनो दं आरो हास'नो थाखाय रेडि खालामदों नै।
बयबो बाथौ सिबियारिफोरा आरज मेथाइ रोजाबनो रेडि जाबाय।
जोंखौ हांख्रायनायाव खुलुमनायाव बावनायाव सिबिनायाव थालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो आफा नों जोंखौ नोंनिनो आंगो फिसा होननानै हानज्रायहोदो आफा नों निदान आफोद खैफोद बुहुमनि सानथ्र'हायै सुथुरनिफ्राय जोंखौ अननानै बोर होदो जोंनो अराय सम ग्रोम आलो रायजो मोनजानायनि आरज मेथाइ खनखांनानै दा बयबो गावबागाव सनमान लाजोब्बाय आरो फारि फारि फुजा होखांनानै एबार जानो रेडि जानोसै जानायनि फाला एबार जाजानो गोसो गैया खोमा नोंजों जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लाभ इउ अल